समायना रमायनाजों बुंफबनाय लावखार ओंखाम जाग्राखौ बेखेवनो थांगासिनो दं। बेनो जाबाय मोनाबिलि देरा लावखार ओंखाम जाग्रा थावनि। बे थावनियानो जादों चिरां जिल्ला भारत भुटान सिमना दादगारि हाथिसारनि साखाथियाव। बे मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ फैगौ नभेम्बरनि 19 अक्ट'आव बेखेवनाय जागोन। फै बयबो फै मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव नुनो मोनगोन समायना रमायनाजों बुंफबनाय खैरो बागान आरो रोखोम रोखोम समायना रमायनाजों बुंफबनाय साजायनानै दोननाय नुथायखौ नुनो मोनगोन। फैनो थाखाय जानबुं नम्बराव सुलाद ला। आफादगिरि 6000923809, नेहाथारि 7896388573।